बर' थुनलाइ आफादनि खुंगा 61थि बोसोरारि जथुम्माया आरो फावसायफिननाय जाबाय। बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माया फैगौ मार्च दाननि 9, 10 आरो 11 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों तामुलपुर जिल्लानि गोजोन फोथाराव खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादोंमोन। नाथाय भारत हादरनि हादरगिरि रामनाथ क'विंद बिथाङा माखासे जेंनानि थाखाय बे खालाराव नुजाथिफैनो हायैनि थाखाय जथुम्माखौ फिन फावसायफिननाय जाबाय। आगुनि थिखानाय खालारखौ सोलायनानै गोदानै फैगौ 8, 9 आरो 10 एप्रिल 2022 इं खालाराव बै थिखानाय तामुलपुर जिल्लानि गोजोन फोथाराव खुंफिननो थाखाय दिनै मिरु बर' थुनलाइनि आफादगिरि दरेन बर'नि आफाद सामलायनायजों मोनसे गोनांथार मावफुं मेलनि गेजेरजों थि खालामफिननाय जायो। बे मावफुं मेलाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर', 52 नं तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी, बर' थुनलाइ आफादनि मावफुं बिबानगिरि, जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिन्दो सिङाव थानाय मोन 9 गुदि आफादनि बिबानगिरि आरो 61थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनि दालाइ आफादगिरि बिबानगिरिफोरा बाहागो लानानै गोदानै फिन खालारखौ थि खालामफिननाय जाबाय। 61थि जथुम्माया जों तामुलपुराव थांखि लादोंमोन आरो बेखौ फेब्रुवारि दानावनो खुंनो गोनांमोन। नाथाय कभिड प्रट'कलनि थाखाय बेखौ जों सावरायनानै बानजाय आफाद आरो मिरु बर' थुनलाइ आफादजों सावरायनानै जोङो बेखौ 9, 10 आरो 11 मार्च लादोंमोन। नाथाय जोङो बावैसो बिटिआरनि चिफ आरो जोंनि गाहाय नेहाथारिया जोङो गाहाय आलासि हिसाबै भारतनि हादोरगिरि बिथांखौ जोङो खावलायदोंमोन तामुलपुराव लाबोनो, आरो बिथाङा गावनि माखासे एंगारनो हायै जाहोनाव मार्च दानाव फैनो हाया होनदों। बेनिखायनो जोङो एप्रिल दाननि 8, 9 आरो 10 सानथामनि हाबाफारि लानानै जोङो एप्रिल दानाव लांबाय आरो जोङो कनभिनियेन्टलि जोङो सुबिदाखौ नायनानै जोङो बे अक्ट'खौ थिग खालामबाय दिनै। आरो जोंहा माखासे राङारि बिथिंखौबो सावरायनाय जादों। बानजाय आफादनि बिथांमोनहा गासिबो दंजोबोमोन आरो बिटिआरनि चिफ बिथाङाबो सफैदों आरो गोबां बारग' एमएलए, एमसिएलए आरो बे जायगानि एमएलए बिथाङाबो दंमोन। जोङो मोनसे जथायै जोङो थांखि आजावबाय, जोङो एप्रिल दानावनो खुंसिगोन आरो जोङो माखासे आलासि जोंहा सायख'खानाय दङ। जों बे आलासिफोरखौ जोङो आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव गोराजों लोगोसे जोङो माखासे मन्थ्रिफोरखौ बेवहाय जोङो लिंहरगोन आरो बिटिआरनि गासैबो इएम आरो एमसिएलए बिथांमोनखौ एमएलएफोरखौ लिंहरगोन आरो लोगोसे जोङो असम साहित्य सभानि आफादगिरिखौ लिंनो जोंहा थांखि लादों आरो जोङो बुंथिगिरि हिसाबै गुवाहाटी बुहुम फरायसालिनि बर' बिफाननि गाहाय डक्टर भुपेन नार्जारी बिथांखौ जों लिंनो सानदों आरो डेलिगेट थान्दै मेल बेखेवनो थाखाय जोंनि तामुलपुर गोजौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं नारेन ब्रह्मखौ जोङो सायख'दों आरो बेबायदिनो जोङो खन्थाइगिरि जथुम आरो जोंहा मोनसे सेमिनार सावरायमेल जागोन। बे सावरायमेलाव जोङो दानि आथिखालनि हारिमायारि सोलोंथाइ खान्थिनि सायाव जोङो मोनसे लागोन आरो लोगोसे जोङो हिस्ट्रि अफ बर'नि जारिमिननि सायाव जोङो सावरायमेल लागोन। दा बेबायदिनो जोङो माखासे गोबां हाबाफारि जों आखायाव लादों। जोंहा गेवलां मेलबो जागोन। बेनिखायनो दिनै माखासे जोंहा बर' थुनलाइ आफादनि माखासे बान्था दङ, बे बान्थाखौबो जों सायख'बाय। जेरै रांसार बान्था दं, समेश्वरी ब्रह्म बान्था दं, हाबराघाट बान्था, लकेश्वर ब्रह्म बान्था, प्रबन्नाथ बरगयारी बान्था, बेखौ जों सायख'नानै जोङो दिनै फोसावबाय। आरो लोगोसे जोङो बे तामुलपुर जिल्लानि सिङाव जागोन बे बर' थुनलाइ आफादनि 61थि जथुम्मायाव जोङो त्रिपुरानि आरो बांलादेशनि, नेपालनि बिथांमोनखौबो जोङो मेसे बर'फोरखौ, त्रिपुरि बर'फोरखौ जोङो बाहाय हांख्रायनो दिनै थांखि लाबाय। आरो जोंहा माखासे गोबां जेंना जेंगोना दङ। जोंनि माखासे बर' बिजोंनि जेंना जेंगोना दङ, बर' समाजनि जेंना जेंगोना दङ। बेफोरखौबो जोङो गोथौयै थान्दै मेलाव सावरायगोन।